आरोबाव बेसेबां बर' समाजाव हाबा जाखानाय आइजो एबा हौवाफोरनि लांखारलायनाय खारखुमालायनाय खौरांखौ होबावनो थारैनो मा जामारदों अखानायब्लानो मानसि गोमानाय सोरनिबा बिसिखौ सोरनिबा बिसि गोनां फिसाया लांखारनाय फिन आरोबाव बाक्सा जिल्लायाव बेबायदिनो हाबा जाखानाय हौवा हिन्जावफोरनि मोनसे दुखु गोनां आरो मुगैथाव जाथाय सोमजिदों सानै गथ'नि बिफाया नखर संसार गोनां फिसाय आरो गथ' गोनां गुबुननि बिसिखौ दोनखारलांदों बाक्सा जिल्ला बरबरि थानानि सिङाव थानाय कतबारि गामिनि हाला बर'नि आंगो बिसि बामोनथि बर'खौ बिजयापुर गामिनि सानै गथ'नि बिफा गंगाधर बर'आ दोनखारलांदों आरो बे जाथायानो गंनै नखरखौ खाराव माराव खालामगासिनो उन्दै उन्दै गथ'फोरा बिमा बिफाखौ नागिर नागिर ओंखाम दै जाया लोङा जागासिनो दङ बेनिखायनो गंगाधर बर'नि बिफा शर्मा बर'आ सावगारियाव होनाय गंगाधर बर' आरो दोनखारलांजानाय बामोनथि बर'खौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 7086199820 बे जानबुं अनजिमायाव कल खालामनानै फोरमायहरनो नखरनि सोद्रोमाफोरा खावलायहरो आंनि गथ'नि नामा गंगाराम बर' आरो गामिनि नामा बिजयापुर बाक्सा जिल्ला सिङाव थानाय बिजयापुर आरो बियो दाख्लै निजेनि हिन्जावखौ बुग्लुं बुसि खालामनानै साननैसोनि उनाव बे मालाय हौवा थानाय हेरिखौ हिन्जावखौ लांखारना खारदो गतिके इयाव सोरबा जुदि बबेबा लागाल मोनो हमना दोननांगौ खानायखौबो हमना दोननानै जोंनो बे नम्बराव खबर हरब्लानो जागोन ओइ हिन्जावनि गामिया जाबाय मा कतबारि ना मा होनोमोन कतबारि बिया हौवा दोङो आरो गथ' सासे दोङो बे हिन्जावखौ लाना खारदो दा बेयाव बेखौनो आं अनुरद जे सोरबा जुदि मोनोब्ला नुयोबा हमना दोननांगौ आरो बै न'खरनि हिन्जावनि न'खरखौ उद्धार खालामनांगौ बेखिनिखौल'सो आं नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360